खुलुमबाय बयनिसिमबो मा होनो जों दिनै मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ बानायनो नागिरदों आरो जोंनाव आलासि बिराद गिदिर आलासि फैदों माबानिफ्राय लांहिन रामफुख्रिनिफ्राय ओमफ्राय बियो गाव एसे मा रोङो बेखौ नोंथांमोननो देखायनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोनखौ नायलांगोन होननानै आसा खालामबाय ओमफ्राय बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय दे नोंनि नामा मा नाम खोन्थालाय बेयाव जेम्स ओमफ्राय बसुमतारी ना मा जेम्स बसुमतारी ओमफ्राय नोंनि गामिनि नामा मा नाम रामफुख्रि ओमफ्राय हाय गाइस होनलाय हाय गाइस आंनि भिडिअखौ नायलांबाय थादै आं भिडिअखौ नायलांबाय थादै ओमफ्राय जोबजासे नायलांदै होन जोबजासे नायलांदै ओमफ्राय आबैनि इउटुब चेनेलखौ होनलाय आबैनि इउटुब चेनेलखौ ओरै लाइक खालामनानै हो होन लाइक खालामनानै हो होन लाइक खालामनानै हो ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै हो होन साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय बिदिब्ला बे मा रोङो दा देखायसिगोन ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना ओमफ्राय नों मा मा गाबनो रोङो बेखौ खोन्थागोन ना दिनै भिडिअ नों फार्स्टआवनो मा गाबगोन हांसो बे हांसोनि गाबनाय देखायगोननो दा रामफुख्रिनि आलासिया जोंहानाव दाखालिनो फैदों बियो ओमफ्राय आं दिनैसो भिडिअ लानो मोनदों ओमफ्राय मा होनो दे नों हांसोनि गाबदो दे हांसोआ माबायदि गाबो नोंथांमोननो देखायसिगोन बे दे देखायदो हांसोआ माबायदि गाबो गाबनानै देखायदो ओमफ्राय दा हांसोनि गाबनायाथ' जोब्बाय ना ओमफ्राय दा नों मानि गाबगोन बन हाफानि बन हाफानि गाबगोन बियो दा ओमफ्राय दे बन हाफाया माबायदि गाबो देखायदो भिडिअ बिदि गाबो बन हाफाया नङा नामा नों खोनायो हाजोआव रामफुख्रि हाजोआव खोनायो आं खोनाफेराखैना बन हाफा गाबनायखौ ओमफ्राय नोङो मा गाबबावगोन दा हांसो गाबखांबायथ' मावजि गाबगोन नैबे दा मावजि दे गाबदो मावजिनि ओमफ्राय नों दा मा गाबबावगोन मावजिनिथ' गाबखांबाय दा ओमफ्राय दा मा गाबगोन दे सियालनि गाबगोन नैबे सियालनि दे गाबलाय सियालनि आरो दे आरो गाबबावदो सियालनिखौनो आरो खेबसे गाबबाव दे खेबसेल' गाबदों ना नों ओमफ्राय दा सैमानि गाबगोन दे सैमानि गाबगोन नैबे एबार सियालनि गाबखांबाय ना एबार सैमानि गाबगोन नैबे दे ससमाखौ बेयाव लादो दे इयाव थाब्रा इयाव मा होनो सैमानि गाबगोन नो सैमानि गाबदो एबार ससमाखौ खुलिथ'दो दे सैमाया बाब गाबाथ' मारै गाबो सैमाया दे सैमाया मारै गाबो बिथिं देखाय बिथिं दे ओमफ्राय दा मा गाबगोन नोङो सैमानि गाबखांबायना नों दा अमाया मारै गाबो बिदि गाबो ना ओमफ्राय मानि गाबबावगोन नों दाउलाया मारै गेसेरोमोनलाय दाउलाया खोन्थालाय दाउलाया मारै गेसेरो मावलायलायोलाय नोङो दे खेबसे होनबावलाय दे मोजां गाबबाव दे मोजां गाबलाय amani nuwa balasila खामानि माव जाथ्रासैलै नोंना माथो नों मैया मोजां गाबनानै देखायदोंमोन आंनो ससमाखौ उल्थासो गानबाय जाम्बासोलै बियो ओमफ्राय मोसौआ मारै गाबोमोनलाय मोसौआ दे मोसौनि गाबनायखौ मोजाङै देखायब्रा माथो मैया इमान मोजां देखायदोंमोन नोंलाय दिनै माने बिदि दे भिडिअ मोजां गाबनानै देखायनांगौ होमबासो नोंखौ लाइक खालामगोन ना आंनि इउटुब चेनेलखौ दे ओमफ्राय बै एम्बुआ मारै गाबोमोनलाय बुलेट ओमफ्राय मा होनो बै दंफां हाग्रा मेसिना आबौआ बोरै हायो नुवाखैलै ओमफ्राय माबाया टेम्पुआ मारै गाबो दिलै बक्सिया दङ
दिलाय मारै मोनलाय दंफां हाग्रा मेसिना मारै आखाइजों मैया देखायदोंमोन ना नोङो दिलाय ओमफ्राय अट' टेम्पुआ बिदि गाबोना दिलाय खालामबावलाय ओमफ्राय नों रागा जोंबा माबायदि गाबोमोनलाय खोन्थालाय दे बिदि जायो रागा जोंबा दिलाय आरो देखायबावलाय खेबसे रागा जोंबा नों बिदि जायोना दासो मिथिबाय आङो जेम्सनि रागाया देन्जारखासोलै ओमफ्राय नों मा मेथाइ जानो मोजां मोनो चकलेट पेम्पम ओमफ्राय नोंनि लांहिन रामफख्रिनि लोगोफोरनि नामा मा नाम मोनलाय खोन्थालाय दे मिथिंगा उरला ओमफ्राय बाग्लां ओमफ्राय बाग्लां सिंगिनि नामा ओमफ्राय किशोर ओमफ्राय पल ओमफ्राय नोंना नामा हादोर नोंना हादोर आरो नोंनि होनदां हादोरखौ होनखांबाय नोंनिया जेम्स ओमफ्राय हाजोआव थांना थाङा नोंसोरो रामफख्रि हाजोआव मोजांथारना आंबो थांनो लुबैदोंलै आंखौ लांदो एबारहाय दै आंबो नोंसानाव थांगोन ना होमबा लांदो आंखौ रामफख्रि हाजोआव दै ओमफ्राय लोगोफोर होनलाय आबैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय होनलाय नों दा मा खालामगोन नों बारनो रोङो ना बारनायखौ देखायदो दे एबार इयाव राजा सिखालाय नोङो बारनानै देखायगोन बियो एबार दे नै लोगोफोर बे बारनोबो हायो दे खेबनै बारखा खेबनै बारखा दे इजा बारबोदोलाय बैथिंनिफ्राय इजा बारबोदोलाय दे दा नोंलाय ओमफ्राय मा रोङो नोङो एम्बु बारनो रोङोना रोङा ओमफ्राय दे बारबावदो दे ओमफ्राय दहायनि बायदि बारबावदो गोजौनो बारबावदो इजा फै जोंथिं इजा फै बिजा जायगा गुवार दं नै दे बारबोदो आं दा चकलेट होगोन बेनि थान्दाखौ होगोन आं फ्रिजनि थान्दाखौ होगोन बैयाव दावलांनानै बारहो दे इजा नाहरब्रा इजा नाहरनानैसो बारनांगौ ओइजा दावलां मानसिया इजा दावलां थाब इजा नाहर ओमफ्राय जोंथिं इजा बारबो इजासो बारनांगौ इजा दावलांनानै इजा बारबोब्रा दे बारबोदो एबार देब्रा बारना देखाय दहायनि बायदि दे इजा दावलां ओमफ्राय आथिं फुवारदो एबार आंबो खालामसै लोगोफोर दे सोर हायो दे हायो माथो देन्जारसोलै बिसोरो जेम्स देखायनो हायो दे बारबाव दे एबार जेम्स दे राजाया बारलाय दे ओमफ्राय रुब्रा आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै ओमफ्राय नोंथांमोना नायनानै माबोरै मोनखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन बाय बाय